एक्स एनडिएफबिफ्रा दावहाथिलिनिफ्राय सान्थि सुक्तिनि उनाव गावनि गाननाय गस्ला, गावनि गाननाय लंपेन्ट, गावनि गाननाय सेन्देलल' गावनि नबथियाव लाना फैदों। प्रमद बर'आ बुंदोंमोन जाय दावहारुफ्रा बेमार सेमार जायोबा बिना फैसायाव ट्रिटमेन्ट मोनगोन। प्रमद बर'नि बुंनाय रावा दैबानाजों गोजावलांखो ना बार बारहुंखाजों बुखारलांजाखो अबे जायगायाव नागिरनानै मोनगोन? प्रमद बर'नि बुंनाय रावखौ क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव लिरनानै दोनदोंबा जोंनि बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव। आरो प्रमद बर'आ बुंदोंमोन जायफोर भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव गुलि सुलि नांजानाय, जायफोर बर' आन्दलनाव गुलि सुलि नांजानाय, एक्स बिएलटि, एक्स एनडिएफबि, जायफोर बर' रायजो राजाफ्रा गुलि नांजानानै खामानि सामानि मावनो हाया बिथांमोननो गय दखान, साहा दखान, मैगं दखान होना जानो थाखाय एककालीन होगोन होननानै बे रावा अबे जायगायाव सारअन्थाइजों गावजाखो? भिडिअनि फुटेजाव नुखाबाय जोबोद दुखुनांथावना। सान्थि सुक्तिनि उनाव एक्स एनडिएफबिफ्रा लेलाय लेलाय गावनि नबथियावनो थानो गोनां जादों। बेमारजों बुफब जानानै बा बेमारजों नारसिन जानानै रावनिबो हेफाजाब मदद मोनैया जोबोद दुखुनांथावना। डक्टर अनजालि मेमआ दांलाय बिलिरलाय बेमारिखौ माखासे देहानि सायाव सोंदों। आरो सिलासार आरो राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमा आरो लोगोसे जों बे बेमारिनि न'खराव खबर लानो थांदों। नाथाय बेमारिखौ ट्रिटमेन्ट होनो थाखाय 5 लाख थाखा जमा होआबा बेमारिखौ ट्रिटमेन्ट खालामा। 5 लाख थाखा मेडिकेलाव जमा होग्रोबासो डक्टरफ्रा बा मेडिकेलाव ट्रिटमेन्ट खालामगोन। जोबोद दुखुनांथावना। जायनि न'खराव 5 लाख थाखा बुथुमनो हानाय आरो मेडिकेलाव होनो हानाय राहा गैया। डक्टर अनजालि मेमआ दांलाय बिलिरलाय बेमारिखौ सोंदों। आरो जाय एखे लोगो थांनाय बेमारिखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों। आरो जों सहैनि सिगां दानसोरां सारा गावनि आगोमा बेसेन गोसा समखौ होसो होसो बेमारिनि खाथियाव थांदों। दानसोरां साराबो बे बासबारियाव होसो होसो थांदों। जोबोद बाख्नायथाव। जाय बेमारिखौ दिनै जोंनि गोहो खुंथायाव थानाय जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै खबर लानो थाखाय सम गैया। नाथाय प्रमद बर'आ बुंदोंमोन जेब्ला जायफोर आन्दलनाव बाहागो लानाय भलन्टियार आबसुआनो जा, एक्स बिएलटिआनो जा, रायजो राजाफ्रा आन्दलनाव बाहागो लानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, एक्स एनडिएफबि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आन्दलनाव बाहागो लानानै आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै गुलि नांजानानै जायफोर मावनानै जानो हाया, जायफ्रा गावनि न'आवनो बेमार जानानै थानाय बिथांमोननि ट्रिटमेन्टआ बिना फैसायाव जागोन प्रमद बर'नि गोहो खुंथायाव फैयोबा। बेबायदि समायखिरा लादोंमोन। रायजो राजाफोरनि खाथियाव बिखाफोर दोननानै खुगा फुवार फुवार प्रमद बर'आ बुंदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि बुंनाय रावा दैबानाजों गोजावलांखो ना बार बारहुंखाजों बुखारलांजाखो दिनै नागिरनानै बहा मोनगोन? प्रमद बर'नि बुंनाय रावखौ नागिरनानै बहा मोनगोन? जायफोर आन्दलनाव बाहागो लानाय, गुलि नांजानाय, जायफोर दावहारुफ्रा बेमार जायोबा बिना फैसायाव ट्रिटमेन्ट मोनगोन। आरो जायफोर मावनानै जानो हायै बिथांमोननो एककालीन गय दखान होनानै जानो, साहा दखान होनानै जानो, मैगं दखान होनानै जानो थाखाय एककालीन प्रमद बर'आ अनुदान होगोन। जायफोर मोजां मोजां फरायनानै साख्रि बाख्रि लानो थाखाय बैसोआ गोरोबगोन बिथांमोना साख्रि लानो हागोन। जायफ्रा साख्रि बाख्रि लानो हाया सोरबाफोर थिखादार जानो हागोन। माखासे बेबायदि बाथ्रा बुंनानै प्रमद बर'आ जोबोद बिखा फोरदान खुगा फुवार फुवार बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि बुंनायखौ बुखारलांखो दैबानाया अबे जायगायाव बार बारहुंखाया बुखारलांखो जों दिनै नागिरफिननांगोन नामा प्रमद बर'नि बुंनायखौ? नाथाय जायफोर गोहो खुंथायाव दं साफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लानाय दैदेनगिरिफ्रानो दं। नाथाय थोंजोङै नायोबा साफ्रोमबो दावहारुफ्रा दावहाथिलिनिफ्राय गावनि गस्ला, गावनि लंपेन्ट, गावनि सेन्देलल' मोनबोदों दावहाथिलिनिफ्राय गावनि नबथियाव। आरो जाय न'खरा आर्मि पुलिसनि नाख्रेबनायाव गावनि बिदा फंबाय बिमा बिफा न'खराव थाङै थाङै मोजां मावनानै जानो सम होआ, गावनि न'खराव थाखा फैसा खामायनो थाखाय सान्थि होआ, माखासे खेथि आबाद मावनो थाखाय सान्थि होआ, बेबायदि नाख्रेब जानायाव जायफोर एक्स एनडिएफबिफोरनि न'खरा जोबोद थाखा फैसा आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङा। सोरबा एक्स एनडिएफबिनिल' नङा, एक्स बिएलटिनि भलन्टियार आबसुनि जायफोर बर' आन्दलनाव बाहागो लानाय बेबायदि आर्मि पुलिसनि नाख्रेबनायाव
जायफोर आन्दालनाव बाहागो लाग्रा बे न'खरफोरखौ ओरैबायदि आर्मि पुलिसा असान्थि खालामनानै खेथि आबाद थाखा फैसा खामायनो थाखाय सुबिदा होआखै। बेबायदियाव साफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लाग्रा न'खरनि अबस्थाया जोबोद सोलिनो गोब्राब। बेमार सेमार जायोबाथाय डक्टरनि खाथियाव थांनानै बेमार फाहामनो थाखाय अबस्थाया रावहाबो मोजां नङा। जाय बेमारिया ट्रिटमेन्ट लानो थाखाय 5 लाख थाखा मेडिकेलाव होगोरबासो ट्रिटमेन्टआ जायो। अब्ला दिनै सोरबा दैदेनगिरिखौ नेनायनि गोनांथि ना गोहो खुंथायाव जायफोर दं बिथांमोननि हेफाजाब मददखौ नेनाया मोजां ना गावजों गाव हेफाजाब मदद होलायनाया मोजां? मानो होनोबा दिनै जेब्ला जों हाग्राबारियाव दंमोन बे समाव गावजों गाव आबदाल लालायनाय बा आंखौनो जेब्ला लोमजायोबा साजायोबा आंनि लोगोफ्रानो आंखौ आबदाल लानो मोनदों। गुलि नांजानाय आरो बेमार जानाय समाव आंखौनो लोगोफ्रा बे गामिनिफ्राय बै गामि बै गामिनिफ्राय बै गामि आंखौनो बानानै लांनो मोनदों। आरो ओंखाम बायदि सिफ्लेनानै होनाय, दुगैनो दै खावनानै होनाय, दुगैनो दै गुदुं फुदुंना होनाय गावजों गाव बेबायदि जों जेब्ला अनलायदोंमोन बै समाव जेब्ला गावजों गाव बिदा फंबाय सिनियर जुनियर गेदेरमा दैदेनगिरिजों बयबो गोरोबलायनानै हाग्राबारियाव जेब्ला दावहाथिलियाव जों गावजों गाव अनलायनानै थाबोदोंमोन। दिनैनि समाव सान्थि सुक्तिनि उनाव गावजों गाव हेफाजाब मदद होलायनो हागोन ना हाया? दिनैनि अनलायनाय दिनैनि हेफाजाबा थाइसेनिफ्राय 100, 100निफ्राय 200, 200निफ्राय 300, 300निफ्राय 500 सासे मानसिया 500सिम सासेयाव जुदि हरलायलायोबानो लाख लाख थाखा जायो। दैदेनगिरिखौ नेनानै थायोबा आरो माखासे गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरखौ नेनानै थायोबा सोरबा बेमारिया थैनानै थांगोन। बिनि थाखायनो आं दिनै खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफोरखौ दिनै गावजों गाव अनलायनायनि सम फैदों। गावजों गाव हेफाजाब मदद होलायनायनि सम फैदों। दिनै जोङो थोंजोङै दिनै नाहरोबा गावजों गाव माखासे गाज्रि मोनलायनाय सोरनिबा ससियेल मिडियायाव गावजों गाव कमेन्टआव गाज्रि गाज्रि लिरनानै हरलायनाय जाय डक्टर अनजालि मेमआ अख्रि दैमारिनि चेनेलाव दांलाय बिलिरलाय नुदोंमोन। बे अख्रि दैमारिनि चेनेलाव डक्टर अनजालि मेमखौ नुदोंमोन। बे समाव डक्टर अनजालि मेमनि सायाव माखासे गाज्रि कमेन्ट लिरनानै हरदों। जायफोर कमेन्ट लिरग्रा जाय दिनै बयबो बुहुमनि बर'फ्रा बा बुहुमनि ट्राइबेलफ्रा बयबो मोनथियो डक्टर अनजालि मेमनि बिदाया 14 बोसोरनिफ्राय 15 बोसोरसिम डियारनाब्ला सारा जेलावनो दं। डक्टर अनजालि मेमआ दिल्ली गुवाहाटी कर्ट कासारि गावनि बिदानि जानाय लोंनाय आरो गाननाय जोमनायखौ माखासे बेफोरनि दिल्ली गुवाहाटी कर्ट कासारियाव थाखा फैसा नांगौ जायो। बेबायदियाव खारदिं खारदिं गावनि आखायावनो मालाबा समाव थाइसेबो थाखा थाया। अब्ला दिनै सोरबा एक्स एनडिएफबिआ लेलाय लेलाय बेमार जायोबा थाखा फैसा होनो हानाय राहा गैया। जास्ट बेमारिनि खाथियाव थांनानै बेमारिखौ दांलाय बिलिरलाय नायनानैल' फैनो हानाय थायो। दा बेबायदि दांलाय बिलिरलाय बेमारिनि खाथियाव जाय डक्टर अनजालि मेमा आरो सिला सारा आरो जों आरो राङापारा हालामनिफ्राय सासे बर' बिमाया नुजाथि हैदों। बे नुजाथि हैनायानो जोबोद बाख्नायथाव। बे बाख्नायथाव नुजाथि हैनायाव लोगोसे बेमारियाबो माखासे बोलो फैयो आरो न'खरनि मानसियाबो माखासे राहा लामा मोनो। बे राहा लामा मोननाया गावजों गाव ज' जालायनानै सावरायोबासो माखासे राहा लामाखौ बेमारिखौ माब्रै ट्रिटमेन्ट खालामनो हागोन बयनिबो हेफाजाब मदद होलायोबासो जोङो थोजासे थाखा फैसाखौ जोङो आखायाव फैगोन। बेफोरबायदिखौ जों सावरायलायनो हायो। मानो होनोबा जों सहैयैनि सिगां दानसोरां सारा सहैग्रोदोंमोन। दानसोरां साराबो बे जाय एक्स एनडिएफबिनि बेमार जानानै थानाय अबे राहाजों फाहामनो हागोन सोर दैदेनगिरिनिफ्राय हेफाजाब मदद मोननानै होफैनो हागोन बे दानसोरां साराबो बेबायदि माखासे राहा लामाखौ नागिरदों जानो हागौ। आरो जोंबो माखासे बयबो गोरोबलायनानै हेफाजाब मदद हरलायगोन जों बेबायदिखौ सावरायलायदों। मानो होनोबा जाय एक्स एनडिएफबिफ्रा दिनै सम सफैदों। थिखादारजों थिखादार हेफाजाब होलायो, माहाजोनजों माहाजोन हेफाजाब होलायो, साख्रियालजों साख्रियाल राजखान्थि लिडारफ्रा गावजों गाव हेफाजाब मदद होलायो। जायफोर माखासे मोजां मोजां न'खरफ्रा गावजों गाव हेफाजाब मदद होलायो। दुखिया मानसिया दुखिया मानसिजों होलायो। दा बिनि थाखायनो आं साफ्रोमबो एक्स एनडिएफबिखौ खावलायो सोरबा प्रमद बर'खौ नेनानै थाबा जानाय नङा। जायफोर गोहो खुंथायाव दङ बिथांमोनखौ नेनानै थाबा जानाय नङा। साफ्रोमबो एक्स एनडिएफबिफ्रा
बै समाव जों जेब्ला अनलायनानै हाग्रा बारियाव दंमोन, गावजों गाव दै गुदुं फुदुंलायनानै, गावजों गाव ओंखाम मायदि दौलायनानै, गावजों गाव दांलाय बिलिरलाय, जेब्ला लोमजायोबा बेमार जायोबा बेबायदि जों आबदार लाबोलायदों। थिग दिनै बे समा, दिनैनि समाव जोंहा गावजों गाव अनलायफिननायनि समा सफैफिनबाय। बिनि थाखायनो दिनै सोरबा डक्टर अनजालि मेमखौ थोंजोङै सोरबाया सोमखारियालासिनो बा कमेन्टआव माखासे गाज्रि राव लिरालासिनो, गावनि बिदायानो 14-15 बोसोर जेलाव दङ, दिल्ली गुवाहाटि कर्ट कासारि खारदिंनानै थाखा फैसा रावनिबो हेफाजाब मदद दिनै मोननायखौ जों दिनै नुवानो। गावनि न'खरनिफ्रायसो दिनै माखासे कर्ट कासारि खारदिंनो थाखाय गावनि न'खरनिफ्रायसो दिनै खरस खालायनो गोनां जायो। अब्ला दिनै सोरबा Ndfbखौ दिनै थांनानै थाखा फैसा बेमार नायनो थाखाय दिनै अबे लामाजों अबे राहाजों माबोरै हेफाजाब मदद होनो हायोबा डक्टर अनजालि मेमनोसो हरनांगौ। डियार नाब्ला सारखौ उदां खालायनो थाखाय दिल्ली गुवाहाटि कर्ट कासारि आरो डियार नाब्ला सारनि जानाय लोंनाय गाननाय जोमनायनि माखासे थाइसे थाइनै हरनो हायोबा मोजांबावसो। अब्ला दिनै बेबायदि गावनि न'खरनिफ्राय बेबायदि दिल्ली गुवाहाटि खारदिंनो गोनां जानाय थाखा फैसा अभाब जानायाव सोरबा Ndfbआ लोमजायोबा डक्टर अनजालि मेमा बोरै हैनो हागोन? नों हैनो हागोन ना आं हैनो हागोन? नों जुदि सोरबा न'खराव बेमारि थायोबा, नोंहा सोरबा जुदि जेलाव मानसि दङबा, जायफ्रा जेलाव मानसि दं गाव गावनि न'खरनि, सोरबाया न'खराव बेमार दं, बिसोरसो मिथियो। जेलाव थानाय आरो बेमारि न'खराव थानाय एखे। दा जों बेखौसो बुंनांगोन। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो Ndfbखौ आं खावलायो।